नभेम्बराव खामायदों आङो 7333। ओमफ्राय दा नैबे डिसेम्बरा गाबोन सबनायासिम दंबावो माने बे इउटुबनिया दंबावो आरोना, नाथाय ओरैनोबाथ' गैला। नाथाय डिसेम्बरनि रिभिनिउआ गाबोन सबनायासिम थागोन आरो। दा डिसेम्बराव जानानै दङ 8293। लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै आङो नैबे चेनेलजों, नैबे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव आङो बे बोसोराव बेसेबां फैसा खामायखो बा रां खामायखो बेखौ आं दिनै देखायगोन बा रिभिल खालामगोन। बे बोसोरनि जोबथा खालार दिनै 2022 मायथाइनि जोबथा खालार। गाबोन 2023 बा जानुवारि दान। हेपि निउ इयार। अब्ला जोङो जेबो गोबाव खालामालासिनो आङो बे बोसोराव इउटुबाव बेसेबां फैसा खामायखो बेखौ आं देखायगासिनो दङ। नोंथांमोना बे स्क्रिनाव नायबानो जाबाय। आंबो नैबे स्क्रिनखौ मानि आङो रेकर्ड खालामनि। दिनै आं गासिखौबो देखायगोन, नोंथांमोना सिन्था खालामनाङा। नैबे सेकेन्ड चेनेलनिखौ पि नार्जारी ब्लगनिखौ आङो बे बोसोराव बेसेबां फैसा खामायखो बे पि नार्जारी ब्लगाव नायबानो जाबाय। नै नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जानो हागौ। नै आं दा वाइट स्टुडिअ'खौ खुलिबाय। आरो सोरबा बेखौ फेक सानगोन जानो हागौ। आं बेयो फेक नङा, बेखौ आं नोंथांमोननो देखायगोन। डाइरेक्ट नायबानो जाबाय। नै पि नार्जारी ब्लग 57,170 साबस्क्राइबार जानानै दङ। 60,000 जाथारसिगोन। आरो नैबे 28 डेसआव जानानै दङ $98.71। ओमफ्राय नै फिउसफोरखौ नायबानो जाबाय। नै अब्ला जों बेफोरखौ नाया, जों डाइरेक्ट नैबे एस्टिमेट रिभिनिउआव थांसै। फैसायाव डलारनि सिम्बलाव बे थांबाय। बे थांनानै नैबे रिभिनिउआव थांबाय। रिभिनिउआव थांनानै नै नायबानो जाबाय। नै आंना मनेटाइज जानाया मालानिफ्राय जादोंमोन नोंथांमोन देखायगासिनो दङ। डाइरेक्ट ए नङा र', मनेटाइज आंना मानिफ्राय जादोंमोन र', जानुवारिनिफ्राय ना मानिफ्राय जादों। र' दे 1 मिनिट, जानुवारिनि सिगांबो जादों। जानुवारिनि सिगांनिफ्रायनो जादों। जायखिजाया बेफोरखौ बाद होदो। आं डाइरेक्ट गासै बेसेबां खामायखो बेखौ देखायनोसै आरो लाइफ टाइम देखायनोसै। नै बा बेनि सिगां माखासेखौ देखायग्रोगोन। नैबे जानुवारियाव आं बेसे खामायदोंमोन बेफोरखौ नोंथांमोना नुजोबगोन। नैबेहाय बेखौनो देखायग्रोनोसै आङो। भिडिअ'आबो एसे गोलाव जागोन। अब्ला आङो बे बोसोरनि जानुवारियाव खामायदोंमोन $16। जोङो बेखौथ' $16 ना बेसे जायो बेखौ जों मिथिला। दा बेनिखायनो जोङो इण्डियान रुपिसाव खालामना लानोसै आरो ना। इण्डियान रुपिसाव जों खालामना लानोसै बेखौ। इण्डियान रुपिसाव खालामनो थाखाय नैबे सेटिंसआव थांदो। सेटिंसआव थांनायनि थाखाय नै कारेन्सि दङ। आं कारेन्सिखौ US डलार होना लादों। दा बेखौ आङो IND मानि होनांसिगोन। IND नङा, INR नैबे होनांसिगोन। मेगना आलुखुरा। दा बे होबाय आङो। ओमफ्राय बेक थांफिनबाय। एबार माबायाव नुजासिगोन आरोना, जोंनि इण्डियान फैसा नुजासिगोन। नै दा आङो 7,700 खामायगासिनो दङ। अब्ला जों बे थांनि। आं जानुवारिनिफ्राय बेसे खामायदों बेखौ नोंथांमोननो देखायगोन, बे बोसोरनिखौ। स्क्रिनाव नुगासिनो जानो हागौ। जानुवारियाव खामायदों आङो 1243। फेब्रुवारियाव खामायदों 149 खामायदों आङो फेब्रुवारियाव। ओमफ्राय मार्चआव खामायदों 384। मार्चआव 384ल' खामायदों आङो। ओमफ्राय एप्रिलाव खामायदों आङो 3,921। मेआव खामायदों आङो 8,143। जुनाव खामायदों आङो 2,585। जुलाइआव खामायदों आङो 8,391। आगस्टआव खामायदों आङो 12,402। सेप्तेम्बराव खामायदों आङो 12,655। अक्ट'बराव खामायदों आङो 13,807। नभेम्बराव खामायदों आङो 7,333। ओमफ्राय दा नैबे डिसेम्बरा गाबोन सबनायासिम दंबावो माने बे इउटुबनिया दंबावो आरोना, नाथाय ओरैनोबाथ' गैला। नाथाय डिसेम्बरनि रिभिनिउआ गाबोन सबनायासिम थागोन आरो। दा डिसेम्बराव जानानै दङ 8,293। अब्ला जोङो गासै बेसे जाखो बेखौ नायनोसै। गासै थांनो थाखाय जोङो लाइफ टाइमाव होनांगोन। बे जानुवारिनिफ्राय डिसेम्बरसिम बेसे जाखो, दिनै माने लास्ट थारिख नालाय जों बेखौ नैबे थांनांसिगोन। नायबानो जाबाय स्क्रिनाव। जों बेहाय लाइफ टाइम नुदों मोनसे अपसन।
लाइफ टाइमाव नायबानो जाबाय नै लाइफ टाइम दङ ओमफ्राय आरो बोसोरसेखौ नायनो हायो जायखिया आं लाइफ टाइमखौनो देखायनोसै लाइफ टाइम आं देखायबाय 97,312 रां खामायदां बे बोसोराव आरोना बे सेकेन्ड चेनेलाव आरोना मेन चेनेलनिखौ खोन्थाया आङो मेन चेनेलनिखौ आङो उनाव खोन्थानोबो हागौ नाथाय मेन चेनेलनिखौ खोन्थाबाथाय एसे प्रब्लेम जानो हागौ आरोना ओंखायनो आङो मेन चेनेलनिखौ खोन्थाया दा नैबे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लगाव आं बांद्राय भिडिअबो होआ अब्लाबो आङो बे बोसोराव जानुवारिनिफ्राय डिसेम्बरसिम बेहाय 80,000खौ आं खामायनो हादों होनजायो 80,000 आरो गुबुन गुबुन स्पन्सारशिपनिबो दङ स्पन्सारशिपआव हमनानै ला 40,000 गासै 1,20,000सो खामायदां बे सेकेन्ड चेनेलाव बे बोसोराव आरो ओमफ्राय मेन चेनेलाथ' मेन चेनेल दंखायो अब्ला नोंथांमोनाबो इउटुबाव फैनो गोसो दङ फैनो हायो बेबायदिनो गोबां खामायनो हायो गोसोबा नाथाय गोबां भिडिअ होनांगोन आरो दा जोंथ' भिडिअखौनो होबावा नैबे चेनेलाव आरो भिडिअबाबो मा एसे मोजां भिडिअ नांगौ आरोना जानला मोनला भिडिअखौ नायनो नागिरा जोंनि बर'फोरा माखासे आर्निंफोरनि भिडिअखौ नायनो नागिरा माखासे SIP दा जियानो जादोंला नै आं बेखिनिखौ देखायबाय अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन आं गासै बे बोसोराव नैबे सेकेन्ड चेनेलाव स्पन्सारशिप लानायजों जाबजों 1,20,000 खामायदों आरो ओमफ्राय बे मोनसे चेनेलाथ' मोनसे थाहैबाय बेखौथ' आङो दा फोरमायथ'नो हाला बे मोनसे चेनेलाव आं फोरमायसिगोन अब्ला लोगोफोर गोजोन्थों एसेनोसै जय बर' आर्मि